खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोना चन्दन ब्रह्म थामहिनबा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि पलिसि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथांखौ बिपिएफ दोलाव फैफिनसिगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ लानानैनो फैगौ उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामनायाव खौरांगिरिनि सिगाङाव रोखा फोरमायदोंदि हाग्रामा महिलारि बिथांमोना जाबायदि बुंदों जे इउपिपिएलनिफ्राय बिपिएफसिम चन्दन ब्रह्मआ फैफिनसिगोन बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा फोरमायदोंदि इउपिपिएल दोलोआव आं एमएलए एमपिनि टिकेट लानो थाखाय फैयाखै होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथाङा एमएलए नांगौ होननानै आं माला दरखास्त होआ एमएलए एमपि जानो थाखाय आं माला इउपिपिएलआव जइन जाया आं जुदि इउपिपिएलआव बे खारनाव जइन जादोंमोनब्ला फैदोंमोनब्ला आं दुखु मोननाया स्वाभाबिकमोन आरो लोगोसे फैबाय थानाय जा उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलनि जाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहागोना रोखा नाथाय जाखिनि साफा सानै कनफिउज जाना दङ बिथांमोनखौ मोजाङै बुजायनो थाखायसो जों बे समाव बिसायख'थि फोसावदिं मेल खालामगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदि जेराव माखासे बिपिएफनि पेजआव चन्दन ब्रह्म बिथांखौ थाबैनो बिपिएफसिम फैफिनसिगोन थामहिनबा एमएलएनि टिकेट मोनैनि थाखाय बिपिएफसिम फैफिनसिगोन होननाय बाथ्राखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म बिथाङा गोख्रों एबा रोखा बाथ्रा बुंदोंदि इउपिपिएल दोलाव एबा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांनायनि गुबै जाहोना बे नङादि जे टिकेट एमएलए एमपिनि टिकेट मोननो थाखायसो आं इउपिपिएलआव फैदों बे नङा होननानै गोख्रों बाथ्राजों खेंफोरथि होदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि पलिसि एडभाइजार चन्दन ब्रह्म बिथाङा बिदिब्ला दानिया फैदो चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म आरो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा जेब्ला चन्दन ब्रह्म बिथांखौ बिपिएफसिम एबा इउपिपिएलखौ नागारनानै फिन आरोबाव बिपिएफ दोलोआव फैफिनसिगोन होननायनि सायाव माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि बे बर' रायजो राजाल' नङा बहाय थानाय जेसेबां ओनसोलनि जाथि जनगोष्ठी बयबो एकदमबारे मोजाङै भटखौ होगोन इउपिपिएलनो 4 बोसोराव इउपिपिएल सरकारा रायजो राजानि थाखाय मा मावना होदों माबे सेक्टर बहाय सेक्टर थायो मा गाज्रि मावदों बिदिबो सोंफिननाय थायो खोथाया जाहैबाय परिबेस परिस्थिति बे मोनसे सेक्टर एबा बाहागो हायाव माखासे उन्नयननि खामानि बे मोनसे बाहागो ओमफ्राय माखासे जोंनि सोलोंथाइ बिथिं बेबो मोनसे सेक्टर हारिमुवारि बिथिं बेबो मोनसे सेक्टर गेलेनाय बिथिं बेबो मोनसे सेक्टर गुबुन गुबुन जाथि हारि माहारिनि गेजेराव मोजां सुसम्पर्क खालामनाय बेबो मोनसे बाहागो बेबो मोनसे सेक्टर दा फंसेयै मा गाज्रि मा मोजां होनोब्ला फंसेयै बिनि सोंनायनि फिननायाव हयथ' मोनसे जवाबजों बियो क्लियार जानाय नङा मोनसे फिननायजों जानाय नङा आङो फंसे रावै बेखौल' बुंगोन जथेस्थ' मोजां खामानि मावदों आरो सेस्थायाव दङ मोननै खोथा मावनो इच्छा गैखाया बे खोथाया मोजां नङा इच्छा दं माखासे सम परिबेसनि थाखाय हयथ' माखासे खामानिया स्ल' जादों बहाय हयथ' रायजो राजाफ्रा बयबो बुजियो खिन्थु इच्छायानो गैया नायसनथारा बेथ' खोथाया गाज्रि दा गतिके इन्टेनसन उद्देश्य सिंनि जे इनसाइट मावनायनि सेस्थाया बयहाबो दिनै जे दैदेनगिरिफोर दङ मानाव गेदेर चिफनिफ्राय आरम्भ खालामनानै इएम बिथांमोना जथेस्थ' सेस्थायाव दङ आरो गोबां खामानिखौ दिनै मावगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय साबसिन रेजाल्टखौ जों मोनबाय थागोन हा पाट्टा राननायखौ बिटिआर सरकारनि हा पाट्टा राननायखौ बुवा बा 3 बोसोरनि भेलिडिटि दं होननानै बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि बिदि बुंलानाया थिग नङा मोनसे प्रेक्टिकेल एबा बास्तबता जानांगौ खोथाया एसे आवगायथिं थांनांगोन जेला मोनसे समावहाय हाग्रानि हाखौ होनाय जादोंमोन बे समावहाय बे हानि पाट्टा राननाया भुवा होननानै बुंदोंमोन दा बेफोरजों कयेकटा रेफारेन्सआव कयेकटा फुराना खोथाखौ लानानै बुंनाय रावफोर बायदि आङो सम सम मोनो खारन आवगायाव आं जि दंमोन दा ओरै दङ गेजेराव आं जिखिनि बुजिनो हायो बुंनायनि इन्टेनसनफोरखौ मतलबखौ दा गतिके बहाय बिदि बुंलायबाय थानानै
जोंनि रायजो राजानि समस्या समाधान जाया जोंनि नोजोर आरो थांखिया जोंनि रायजो राजानि गोरिब दुखिया बोरै जों समस्याखौ समाधान खालामनो बिथिं थांनांगौ पाट्टा राननायाबो नंगौ मोनबावनांगौ दंनायाबो नंगौ बे मोनबाय थागोन फरेस्टनि पाट्टा जे हा राननाय सिगांनियाबो नंगौ दानियाबो नंगौ आरो दिनैहाय बे फरेस्टनि पाट्टा मोनखांनाय गामिफोरखौ रिभिनिउ खालामनायनि जि सिन्था बेबो नंगौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा जयनिं जाफैबावगोन होनना बुंदों माब्ला समाव जयनिं जाफैगोन बे दिन थारिखनि खोथा नङा बे मोनसे धारना एबा एपिल आंनि गोसो सिंनिफ्राय खावलायनाय खोथाया जाहैबाय दाख्लैफोर एसे ओंखारदों नालाय जे चन्दन ब्रह्मआ एमएलए मोनैनि खुद्रिनानै दङ गतिके बेबो बिपिएफआव फैफिनसिगोन बे खोथाखौनो आं बारे बारे बुंदों एमएलए नांगौ होननानै आं माला दरखास्त होआ एमएलए एमपि जानो थाखाय आं माला इउपिपिएलआव जइन जाया आं जुदि इउपिपिएलआव बे खारनाव जइन जादोंमोनब्ला फैदोंमोनब्ला आं दुखु मोननाया स्वाभाबिकमोन खारन बे उद्देश्यआव आं फैयाखै खौसेथि थालायनानै गसङाब्ला जों गोग्लैगोन खौसेथि थायोब्ला जोङो गसंथानानै थानो हागोन बड'फानि जि बोसोन बे खारनावसो आंजों लोगोसे हाजार हाजार जोङो दिनैहाय जगदान होनानै थांनाय एमपि इलेक्सनाव ज' जाजाय जोङो देरहानाय आरो अदूर भबिष्यतआव जोंनि जाथिनि खौसेथिखौ मिजिं थिनानैसो जों दिनैहाय ज' खामानि मावदों आरो दिनैहाय थांफिननायनि खोथा गैया बेक्तिगत सार्थनि थाखाय सानोब्ला गोसोआव दुरबल जायो आरो आघात मोनो बेक्तिगत पावार पलिटिक्सनि थाखाय आं जितु इउपिपिएलआव फैयाखै गतिके आंनाव आघातबो गैया दुखु मोननायबो गैया आङो एकदम हासि खुसि फुर्ति मोजाङै दिनै इउपिपिएलआव केम्पेइन खालामबाय थादों सार रिजनेल सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों इउपिपिएल दोलोखौ गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोन सोर मा बुंदों आं बेखौ मिथिया मा नोजोरजों बुंदों माखौ नायनानै बुंदों आरो बुंग्राफ्रा रिजनेल फिलिं रिजनेल सेन्टिमेन्टआ माखौ होनो जाय बुंदों बिथाङा बिनि एक्सप्लेनेसन इनसाइड इन डेप्थ गोथौथिखौ मा बुजियो बेनाव सोंग्रोनांगोन